बसुमतारी आदा बिथांखौ गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायबाय रायजोफोर बिदिबा साबसिन जायो माने सिखावा गायसननायहाय माथामोन ओमफ्राय माने बिदिनो आथिमंगलाव आरोखि आथिमंगलबाथ' बुजियोना हाबाय हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव गासिबो बरायनाय थाबाय आरो रंजालि बैसागुनि गासैनिसिमबो मोजां हामलायनाय जासिहरबाय लोगोफोर जोबोद दुखुनि बाथ्रा आरोना जोंहा बरबरि आन्चलिक दखरा एपजों खुंजानाय रंजालि बैसागु फोरबो फालिथायाव आदा प्रेक्टिकेलखौ हांख्रायनानै लाबोदोंमोन नाथाय जोबोद दुखुनि बाथ्रा आदा प्रेक्टिकेलाहाय माने जोंना प्रग्रामखौ खालामनो हायाखिसै आरोना खायसे मिथिंगानि जाथायनि थाखाय माने गोबां माने बार अखा फैदों आरोना लोगोफोर बेनिखायनो आदा प्रेक्टिकेलाहा प्रग्रामखौ बानायनो हायाखिसै जोंबो माने जोबोद दुखु मोनबाय आरोना मानो होनोब्ला जों गोबाव समनिफ्रायनो आदा प्रेक्टिकेलखौ नायनो होननानै एक्साइटेड जाना दङमोन माने आदा प्रेक्टिकेलनि मेथाइ खननाय आरो बिथांनि फेस्ला फावथिनाफोरखौ नाथाय दुखुनि बाथ्रा आरोना नुवासै मा खालामबावनो आरो लोगोफोर बेखिनियानो बेखौनो फिसायै नोंथांमोननि सिगाङाव फोसावबाय आसा खालामो फैगौ बोसोरफोरावहाय इसोरनि अननायाव मोजाङै मोजां थायोब्ला आदा प्रेक्टिकेलखौहाय जोंनि बे बरबरि आन्चलिक बाथौ सिबिसालियाव लागा मोनगोन होननानै मिजिं थिबाय आरो लोगोसे आदा प्रेक्टिकेलखौबो जोंनि बे बरबरि आन्चलिक बाथौ सिबिसालियाव फिन खेबसेबाव लागा मोनफिनगोन साननानै मिजिं थिबाय दिनैनि भिडिअ बेखिनियानो बिदिब्ला बयनिसिमबो जोबनायाव लाभ इउ अल आरो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन गोदान भिडिअजों लोगोसे थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय बाय बाय लाभ इउ अल